Praise the Lord. नायगिरि साफ्रोमखौबो इसोरनि मुङै गोजोननाय जासिहरो। बे समाव जों फंनैसो इसोरनि बाथ्रा रायलायनि। जों मानो गिर्जा हाबो एबा हाबनांगौ? गिर्जा हाबोब्ला जों मा मोनो? बाइबेलनि बोसोनाव जोङो नायनि। ओंखारलांनाय 35 चैप्टार verse 1। फोरबोआ नोंसोरखौ मानिनो थिननाय बाथ्राफोरा बेनो। सानद'नि दिनफोराव खामानि मावनो हागोन, नाथाय 7नि दिनाव फोरबोनि लागै गेदेर जिरायनाय गोथार सान जागोन। जायहा बे दिनाव खामानि मावगोन बियो थैनो नांगोन। बे मोनसे इसोरनि बोसोन। बुहुमनि सुबुंफोरा रबिबार सानाव अफिस, स्कुल, आदालत गोबां बेबायदिनो गासै खामानिखौ बन्द खालामो। बे जाबाय संसारनि मोनसे नियम। बिसोर मिथिया रबिबारा मानो बेबायदि बन्द खालामो एबा रबिबाराव मानो बन्द लाखिनाय जायो। नाथाय इसोरानो बे नियमखौ जागायजेननायनिफ्राय आदम हवानिफ्राय फसंबोखाबाय। बे दिनाव जों फोरबो इसोरखौ खुलुमनांगौ। गिर्जा हाबोब्ला नोंथाङा गासै गाज्रिनिफ्राय उदां जायो। गिर्जायाव हाबोब्ला इसोरनि बोसोन मोनो। बे इसोरनि बोसोना नों आरो आंखौ गोथाङै फोथांनानै लाखियो। बेबायदिनो जोङो बाइबेलाव फरायनानै जोङो मोनो। बाइबेलाव नायोब्ला जों मिथिनो मोनो। गितफोरनि लिरनाय चैप्टार 119 verse 105। नोंनि बोसोना आंनि आथिंनि देम्फु आरो लामायाव सोरां होग्रा जाबाय होननानै बुंदों। जेब्ला जोंनि जिउआव इसोरनि बोसोना थागोन, अब्ला जोङो बोलो मोनगोन। जोंनि गोसोआव गोबांथार जोङो साननाय फैगोन आरो हमथानाय फैगोन। नोङो माब्लाबाबो गाज्रि आखलाव थांनाय नङा, गाज्रि लामाजों थाबायनाय नङा। नोंखौ सोरबा लोगो गाज्रि खामानि मावनो एबा जौ लोंनो एबा सिखाव खावनो गोबां बेबायदिनो गाज्रि खामानि मावनो बेरायनो लेंब्लाबो माब्लाबाबो नोङो लेंब्लाबो थांनाय नङा। जेब्ला नोंनि जिबनाव इसोरनि बोसोना थागोन, बै समाव नों इसोरनि रावखौ गोसोखांगोन। औ, जोङो बिदि खामानिखौ मावनो मोना, सिखाव खावनो मोना, मानसि सिथारनो मोना, मालायनि गाज्रि मावनो मोना। बेफोर इसोरनि बोसोनखौ जेब्ला जों गोसोखांगोन, अब्ला बे बोसोना जोंखौ गाज्रिनिफ्राय हमथानानै दोनो। बे बोसोनानो जोंखौ मोजां गाज्रिनि लामाजों दैदेनलाङो आरो मोजांनि लामाजों दैदेनलांनानै गाज्रिखौ गोजान खालामनानै दोनो। बेखायनो जोङो मा होनो, जेब्ला जों गिर्जा हाबो अब्ला जोंनि जिबनाव इसोरनि बोसोना फैयो आरो बे बोसोनजोंनो इसोरनि बोसोना जेरैबायदि जोंनि आथिंनि देम्फु, जास्ट लामायाव सोरां होग्रा, खोमसियाव जोंनो सोरां नांगौ आरो बे इसोरनि बोसोनानो जोंनि खोमसिनि लामायाव थाबायनाय सोरांनि देम्फु जोंनो होयो। आरोबाव मोनसे बाथ्रा, जोंनि खृष्टान जानाया मोनसेल थांखि। जोङो सोरगो रायजोखौ मोननो थाखायसो खृष्टानखौ जायो। खृष्टान जानानैबो जुदि जोङो सोरगो रायजोखौ आवग्रिनो हायाब्ला जोंनि खृष्टान जानायनि जेबो मिनिं गैया। आरो बे सोरगोनि रायजोखौ जोङो आवग्रिनोब्ला इजिबो होननानै जोङो सानजायो। मानोना इसोरनि बोसोनखौल जोङो मानिनांगौ। इसोरनि बोसोनखौ मानि गिर्जा हाब, बाइबेलखौ फरायनानै बिनि बोसोन बादि थाबाय। दाथां, दामाव, दाजा, दासोब, बेफोर बायदि बायदि बोसोनफोरखौ मानिब्लानो नोंथाङा सोरगोनि रायजोखौ मोननो हागोन। बे दाथां, दामाव, दाजा, दासोब होननाया बेबायदि, नोङो सिखाव दाखाव, दाखाथि दाखालाम, जिनाहारि, बेबिसारि दाखालाम, मालायनि मोजांखौ नायनो हायै दाजा, मालायनि गाज्रि दामाव, बेफोर अनेक खोथाया बे दाथां, दामाव, दाजा होननायाव हाबनानै थाबाय। सोरबाया बोसोनखौ मिथिब्लाबो बेबायदिनो मानिनो हायैयाव अनेक मानसिफोरा फाबाव गोग्लैयो। सोरबाया गावनि रोंनाय रानायखौ लानानै दुगाजों इसोरनि आरो गिर्जानि मानसिफोरनि खोथाखौ मानिया, गावखौनो गोरोंसिन, धोरोमियासिन आरो धोनिसिन साननानै जोबनायाव अहंखारजों थैनायाव दैदेनलाङो। बेफोर गासैबो गिर्जा हाबैनि आरो बिनि जिउआव इसोरनि बोसोन गैयैनि थाखाय जाजोबो। मानसिफोरा सानो खृष्टान जाब्लानो सोरगोखौ मोनखाबाय। बाइबेलनिफ्राय फरायनानै मोननाय बादिब्ला साफ्रोमबो खृष्टानफोरानो सोरगो रायजोखौ मोनजोबा। मानोना बाइबेला होनदों, माथाइनि लिरनाय 7 अध्याय 21 पद,
आंखौ फोरबु होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोखौ मोननाय नङा, हाबनो मोननाय नङा। आन्थाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो, आफानि गोसो बादि खालामग्रायासो माने जोङो इसोरनि बोसोन बादि थाबायग्रायासो सोरगोखौ आवग्रिनो हागोन। बेखायनो बेबायदि बोसोनखौ जों बबेनिफ्राय मोनो? जोङो गिर्जा हाबोब्लासो जोङो बेबायदि बोसोनखौ जों मोनो। आरो बे बोसोना जोंनि जिबनाव थानानै जों साफ्रोमखौबो फोरोङो, गाज्रि लामानिफ्राय जोंखौ गोजानाव खालामो। आरो बबेबा मोनसे गाज्रि लामायाव नोंथाङा जुदि थांनो गोसो जादोंब्ला, जेब्ला जोङो बे बोसोनखौ गोसोखांबाय, अब्ला बे गासै गाज्रिनिफ्राय जोङो गोसोखौ हमथानायाव फैयो। आरो बे हमथानायानो जोंनि जिउखौ फोथांनानै लाखियो। आरो बेनो जोङो बेबायदि जों मावलांबाय थायोब्ला सानसे समाव जोङो बेजोंनो जोङो सोरगोनि रायजो एबा बासायजानायखौ जोङो मोननो हायो। बेखायनो मानो जोङो गिर्जा हाबनांगौ। आरो बाइबेलाव बुंनाय बादिब्ला जोङो गिर्जा हाबाब्ला मानसि सासे बुथारनायनि समान जोङो दाय जायो होनना बुंदों। जेब्ला जों गिर्जाखौ सानसे बानानै थांनाय नङा, आरो नेक्स्ट टाइमावबो जोङो माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय जोङो थागोन। बेबायदिनो सानसे थाङै जाबाय, साननै थाङै जाबाय, सानथाम थाङै जाबाय। बिदिनो एफा जोङो गोसोआ रालांसै, जोङो गिर्जायाव थांनो बालांनोसै। बेनिफ्राय जोङो गिर्जायाव थांनो बानानै पापखौ जों मोजां मोनग्रा लासै एसे पाप जालांबाय। आरो बेबायदिनो जोङो बेरायदावबाय, गिर्जा हाबनो नागारै माबा मोनसे जोङो एंगेज जानानै थांबाय। बेबायदिनो जोङो एंगेज जायै जों गिर्जाखौ नागारलांनानै सानसे समाव जोङो इसोरनि बोसोन गैयैनि थाखाय जोङो पापजों परिपुर्न जायो आरो जों पाप मावो। आरो बे पापआनो सानसे समाव रायै लालांनानै गिदिर पाप खालामहैनानै जोंखौ थैनायाव दैदेनलाङो। बेखायनो जोङो गिर्जा हाबनांगौ। गिर्जाया जोंनि थाखाय, खृष्टानफोरनि थाखाय एकदम गोनांथार। बेखायनो आं बे बोसोनखौनो दिनैनि दिनाव आङो बुंबाय। हामबायसै। दिनैनि बोसोनखौ आं बेखिनियावनो बुंनानै खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेर बोर होथोंसै। उनाव आरोबाव जोङो गोदान भिडिअ'जों लोगो मोनबावगोन। जिसुनि मुङै आमेन।